So guys, welcome back to my channel another vlog. So guys, ang tamu na bugnani ni da makase khamani dong. Da mane dine makase khamani dong. Pastaw na nei bekwo dine haklaigोन na बुंदोंमोन ना ना सासे माबा साफा खालामगासिनो बेखौ हाख्लायनांगौ माने दा हाख्लायग्रा मानसिया फैगोन दसे थानानै दा दस्रायाव थांना दंथ'यो बेनिखायनो बेनि गेजेरावनो माखासे खामानिखौ मावना लाग्रोनो र' ओमफ्राय दा आरो मानसिया फैबाथाय बेयाव गासिबो दिनै थाइजौ बिफां हानांगौ मानोना माखासे खामानि दं आं देखायलांगोन र' गाबोनफोर स' गाइस मोनसे खोथा नोंथांमोन बुंनानै नि मैया मोनसे खामानि मावना फैदों बे नै बेयो भटार आइडि ना बेखौ बेयो लामायाव खोमानानै फैदों मैया लाइनाव थांनायाव ना ओमफ्राय जोंनि बेजा खाथिनिनो इटापारा होनो बेनिफ्राय माने सोरबा मोनबायनो स' थेंक इउ स' माच जायबा मोनदों गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय हरावनो खबर हरबाय मबाइल नाम्बार दंखायोमोन खोमा बाबानि ओमफ्राय हरावनो खबर हरबाय बिदि भटार आइडि गोमादों ओमफ्राय जोंहानाथ' गोमाना दंखायो सासेया खोमायाखैसो खोमायाखै होनबाय थायो लाना थांनानै ओमफ्राय उनावसो मोनथिबाय जे लामायाव थाबोदों ओमफ्राय दा हरबाय आरो दा सफैबाय सफैबाय नङाबाथाय मोननाय नंलामोन जायबा लाखिना दोनदों जोबोर गोजोननाय थाबाय थेंक इउ ना सोरबा मोनथाय मानसिखौबो सिनायदिया आंथ' दा सोंगोन र' सोर मानसि मोनथाय आंथ' मिथिदियानो सोर लाखिनानै बाबानो फन हरखो दा ओमफ्राय मिस्ट्रि बुंदोंमोन आङो बेबो सफैबाय दा थांनांसिगौ दा माने माबानो बेखौ हाख्लायनोसै जोङो दायो फुरा गोजौआव गाखोनानैसो हाखानो नागिरदों बेयाव थाव दुंग्राया होसिन जादिया एसेबानो होसिन जाबायमोन दानो बासिबाय माय मिङा लांदां नुखाजोब्बाय गासैबो एबार आरो बे गय बिफां फांसेखौबो हाख्लायनांसिगौ दिनैनो मा खालामोनलाय थायाबो गय बिफाङा थायसिगोन ओइ थाइजौ दंफांनि थाखाय थायाखै बे थाइखायामोन बे फांसेया बेलेग नुदों माथो खालामबा नोंलाय बावनो संग्रा लुदो मायाव बेहायनो ओंखाम संग्रा लुनो मोजां जागोन दे स' गाइस बिदिनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे गेमिं एप्लिकेशननि सायाव बुंनानै होनो जायनि नामा जाहैबाय रुमिनेबल स' नोंथांमोनाथ' मिथिखायो माने बेयाव जायबा रेजिस्टार खालामो 41 रुपिस फ्रियावनो मोनो लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरनो शेयार खालामना बे इनकाम खालामनो हागोन लोगोसे बेयाव शपनि अप्सनबो दं नोंथांनो जेसेबांखिनि रां नांगौ नोङो शपनि अप्सनाव थांना रिसार्च खालामना लाबानो जाबाय स' गाइस दा ड्रागन फार्सेस टाइगारखौ खुलिबाय बेनिफ्राय नायदोंसै आङो फार्स्टआव आङो 200ल' होगोन बबेयाव होनो टाइगाराव होबाय आङो बेनिफ्राय नायदोंसै रिजाल्टखौ अके गेमा स्टार्ट जाखाना दंमोन ना अके फार्स्टआव देरहादों दे बेनिफ्राय नोंथांमोना गेलेबा 10टा 20टा गेलेबानो जाबाय मानोना जायफोर गोदान एसे माबा आरोना बेयो ओमफ्राय आङो सेकेन्डआव आरो 200 होबावदोंसै माने लस जाबाबो 200दा मुल जाफिनना थागोन एबार खेबसेयाव मोनाबाबो अके एबार आङो ड्रागनाव होदों दहाय टाइगाराव होदोंमोन जुदि लाबबाथाय 400 आरो लस जाबाथाय मुल थागोन ड्र'आनो जागोन अके एबारनि रिजाल्टआ अके एबारबो नुखाबाय बेनिफ्राय बेनि उइथड्रला जोबोर इजि नोंथांमोना थांनानै माने डाइरेक्ट उइथड्रलाव थांदो उइथड्रलाव थांनानै नोंनो जेसेबांखिनि एमाउन्ट नांगौ नोङो बेयाव इउपिआइ नङाबा बेंक एकाउन्टाव डाइरेक्ट उइथड्र खालामना लानो हागोन आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होगोन दे नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय स' गाइस दा आङो पेट्रल लाना फैदों थाव गैलानो बेनिफ्राय नोंथांमोननो बुंनानै होनि दाखालिबावै आङो आंनि बाइकआव ना 200 रुपिसनि 200 टाकानि पेट्रल सोदोंमोन आङो माने बियुसिआव बेनिफ्राय सानबेसे सालायदों मिन्थिबाय 10 दिन सालायदों बे 200 टाकानि थावजों थाव ओरैबायदि माइलेज आरो आङो नन स्टप न'निफ्राय ओंखारलांबानो बाइक ना माइलेज सिखायो सिगां 220 थानाय समाव सानसेयाव 100 टाकानिया ओरैनो दसे बेरायबानो थाङोमोन खिन्थु दा 10 दिन सालायनाया बे धेमालि नङा 200 टाकानिजों होमबा बेसेबां माइलेज होमबालाय मा जाबावगोन दे नोंथांमोना बुंलाय नोंथांमोना जुदि 200 टाकानि थाव सोयोबा सानबेसेजों फोजोबो ना सोरबाथ' सानसेयावनो जोबखायो खोमा सोरनाबा आंनाथ' 10 दिन आजादि सोलि जुदि फुल टेंकिबाथाय मास मोनसे आजादि बारलांबावगोनसो दां बोरैबाबा आंनि थाखाय आरो न' खाथियाव जौ लानो फैदोंमोन आं बे खाबाय थाग्रानि थाखाय बोरमा थैना दंनो बिसोरना खाबो ভালোই জানো মোরা কিবা ছাগলী
আজি হে নাকি পুৱাত দিপ্ৰাহে মই কিবা দেখাওঁতে বেছি টাইম হোৱা নাই না কেই কেজি যাগলে 8 কেজি 7 কেজি 5-6 কেজি दिनै बयबो गावबागाव खामानि मावगासिनो पुरा रावबो माबा गैया आं देखायजोबगो र' बैजायबो दं खामानि मावलागासिनो ओमफ्राय दा बेखौ बिमाया मावसिगोन हा बिमाया होनदो नै बेखौ दानफुनांगौ इखो मा नै इखो दानफुनांगौ दंफां मुरा गोजौद्राय रुवा लाबोखाबाय आं गोथौ दानथार इदि मोजां दानना इयो बेजारा हा लाबोगासिनो बेयाव होनो थाखाय दे So guys, दिनै प्लास्टार होगासिनो दाखालि बुंदोंमोन आङो ओमफ्राय सानै ओमफ्राय आदाजों साथाम जागोन दा मेन खोथाया मा दा सिमेन्ट गैया आं दा लांगिनाव थांना फैनांगौ स्टार्टिंनिफ्रायनो खारनायसो दुसरायाव खामानिया आंना दा प्लास्टार सिमेन्ट गैला बेनिफ्राय बेयाव प्लास्टार बुंनो थाखाय दा सिमेन्ट नांगोन ना दा ड्राइभारखौ लिंहरखाबाय आङो टेम्प'जों थांगोन टेम्प'आ आरामसे लाना फैदों बिसोरो थाब-थाबनो नोंबो थांगोन नामालै हा थांगोन नाङा हा थांगोन थाङा थाङानोथ' टेम्प'आ सफैखाबाय बेनिफ्राय आयं नेगासिनो दं बिसोरनि आयं सासे दंमोन दा थांफायोनो जों लांगिनाव बेनिखायनो नेखादों र' एसे नेनानै थांदोनसै ओमफ्राय बेखौ आरो खेबसे लिरनो जाबाय सोरबा सान दाखालि बुंदोंमोन ना माला अपेनिं खालामगोन होननानै खिन्थु 13 तारिखफोरावसो अपेनिं जागोन फेब्रुवारिनि दाबो जोबोर गोबाव दं मानो होनना बुंबाथाय माने न'आव मन्दिर बानायगासिनो दंना खेबसेनो बाथौ गायगोन आरो बे मन्दिरखौबो अपेनिं खालामगोन माने बहुत खामानि दं खेबसेनो मोनथाम अपेनिं खालामखागोन आरो बे मन्दिरखौबो आरो बाथौबो गायगोन लोगोसे बे दखानखौबो अपेनिं खालामगोन 13 तारिखआवसो नङाबाथ' एडभान्स जागौमोन दा उपाय गैया सानैसो नेनांसिगोन आङो आजादि थांनोसै थाब-थाबनो So guys, दा न'आव फैनानै आङो नै मा खालामगासिनो हांसोनि थाखाय बेखौ न' फिसासा मोनसे गन्द्रा ना मा होनोमोनलाय हांसोनिखौ हा गन्द्रा होनोमोन नामा हैद हांसो गलार ना गन्द्रा मा होनोमोनथाय गोबाव जाबायना क्लास 7ल' फरायनाय मानसि ना बारा सिगांखिनि मिन्थिद्राया दा मा होनोमोनथाय गन्द्रा ना गलार होनोमोन खोमा गन्द्रा अमा गन्द्रा गलार ना अमा गलार बावबाय जिखिजाया नोंथांमोना कमेन्ट खालामलाय बावबाय आं हांसोनिखौ मा बुङोमोनथाय हांसो गलार दा बेखौ जों बानायगासिनो थाबनो न' फिसा मोनसे बानायनानै र' कमेन्ट खालामना बुंलाय मा बुङोमोन हांसो दोनग्रा न'खौ स' गाइस दा नैबेखौ खागासिनोमोन बेरा मोननै खाखांबाय आङो खिन्थु दा गुना गैला ओमफ्राय नै सासेया इजानायलाय मा एसां मावथिलै यानसै इजानायलाय देखायलाय बेरा माबा हेबगासिनो बेजाय ओमफ्राय आङो बेजाय खागासिनो नैबेफोरखौ बेजाय खाजोब्बाय आङो